हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव लोगोफोर आंखौ गोबां मानसियानो कमेन्ट खालामगासिनो दं जे मबाइलाव थाखानाय स्क्रिन रेकर्डाराव आंना मानो रेकर्ड खालामब्ला स्क्रिन रेकर्ड खालामब्ला मानो साउन्ड जायाबा आवाज फैया होनना बुंगासिनो दं आं गेम गेलेनायखौ रेकर्ड खालामबा मानो आंना आवाज फैया एबा साउन्ड जाया होनना बुंगासिनो दं लोगोफोर आं नोंथांमोननो दिन्थिना होगोन जे माबायदि नोंथांमोना साउन्ड मोननो हागोन लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ आवगायनो सिगां जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बेहाय गोजायै साबस्क्राइब लिरनाय दं बे साबस्क्राइब थुना हो जोबोद मोजां मोनगोन जेराव नोंथांमोना साबस्क्राइब थुना होब्ला आरो बेहाय साबस्क्राइब थुनाय लोगो लोगोनो घन्टा फैगोन बेल फैगोन बे बेलाव थुना होनाय लोगो लोगोनो आरोबाव मोनसे अल फैगोन अलाव थुनानै क्लिक खालामना सेलेक्ट खालामनानै ला अब्लानो नोंथांमोना आं जेब्लानो गोदान टेकनिकनि भिडिअ हरबाय थागोन नोंथांमोना अब्लानो बयनिख्रुइ गिबियै मोननो हागोन लोगोफोर नोंथांमोननो आं बुंनो दिनै बेनि प्रब्लेमा मा नोंथांमोना सेटिंआव हाबदो नोंथांमोना गावनि मबाइलनि सेटिंआव हाबनानै नोंथाङा जुदि गुबुन एप्स लानो हायो बे एप्सजोंबो मोजां जायो नाथाय बयनाबो आजिखालिनि जुगावथ' बयनाबो स्क्रिन रेकर्ड थाखायोना मबाइलावनो अब्ला नोंथांमोना बे स्क्रिन रेकर्डआव सेटिंआ नोंथांमोनना अफ जाना थायो अब्ला नोंथांमोना बेहाय स्क्रिन रेकर्डार होनना सार्च खालाम सेटिंआव हाबनानै स्क्रिन रेकर्डार नोंथांमोना बेहाय स्क्रिन रेकर्डार सार्च खालामनांगोन सार्च खालामना नोंथांमोना बेहाय मोननो हागोन स्क्रिन रेकर्डार नोंथांमोना स्क्रिन रेकर्डार सार्च खालामना नोंथांमोना मोननो हागोन स्क्रिन रेकर्ड नोंथांमोना बेहाय स्क्रिन रेकर्डनि बेहाय गाहायाव नुनो मोनदों नोंथांमोना बेहाय स्क्रिन रेकर्ड बेहाय नोंथांमोना क्लिक खालामना हो ओमफ्राय नोंथांमोना क्लिक खालामना होनानै नोंथांमोना बेहाय एल' होनांगोन एल' साउन्ड रेकर्डार नोंथांमोना बेबायदि थागोन अफ जाना थागोन ओमफ्राय नोंथांमोना बेखौ इनेबल खालामना लानांगोन बेखौ अन खालामना लानांगोन अब्लासो नोंथांना साउन्डआ फैगोन आं रेकर्ड खालामब्ला बेखौ जुदि अफ जाना थायो बे अफखौ आं अन खालामालासिनो रेकर्ड खालामबा जेरै गोदान समाव नोंथांमोनाथ' दा गोदान समाव नोंथांमोना बेयो अफ थागोन आरो नोंथांमोना बिदिनो रेकर्ड खालामबा नोंथांमोना साउन्डआ फैनाय नङा ओंखायनो नोंथांमोना बेखौ अन खालामना ला आरो नोंथांमोना बेहाय नोंथांमोना भिडिअनि क्वालिटिखौ बेसेबां नांगौ बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामना ला 720 480 नोंथांमोना बबे मोनसे क्वालिटियाव लानो गोसो बेखौ सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय आं 480pआव होदों ओमफ्राय नोंथांमोना बेहाय रेकर्ड स्क्रिन टेप नोंथांमोना बेखौ अन खालामब्ला नोंथांमोना बेहाय टेप थोदोंना बेयो माने नोंथांमोना ओरै टाच खालामनाया नोंथांमोना बेहाय माने दिन्थिगोन ओंखायनो बेखौ नाङा जोंनो गाज्रिनि ओमफ्राय नोंथांमोना बेहाय फ्रन्ट साइड केमेरा जेब्लाना नोंथांमोना रेकर्ड खालामगोन अब्ला फ्रन्ट साइड केमेरा नोंथांमोना अन जागोन बेखौ नाङा नोंथांमोना बेखौ गोसोबा लानाङा ओमफ्राय बेखौ अफ खालामदो ओमफ्राय नोंथांमोना स्क्रिन रेकर्ड खालामदो अब्लानो नोंथांमोना स्क्रिन रेकर्ड खालामबानो नोंथांमोननिया साउन्डआ फैगोन आरो नोंथांमोना जुदि बेखौ खालामनो लुबैयाखैब्ला अब्ला नोंथांमोना प्ले स्ट'राव हाबनानै नोंथांमोना गोसोबायदि मोनसे स्क्रिन रेकर्डार खालामनानै सार्च खालामनानै ला नोंथांमोना डिअ रेकर्डारबो लानो हायो स्क्रिन रेकर्डारबो लानो हायो ओमफ्राय नोंथांमोना गोबां फैयो बेहाय ओमफ्राय नोंथांमोना बेहाय लानो हायो एजेड स्क्रिन रेकर्डारनि बेहाय एजेड स्क्रिन रेकर्डार आं बेखौ बाहायो एजेड स्क्रिन रेकर्डारखौ दा आं रेकर्ड खालामनाय एजेड स्क्रिन रेकर्डारजों खालामगासिनो दं मबाइलाव थाखाना बांद्राय क्लियार जाया ओंखायनो आं माने बे एजेड स्क्रिन रेकर्डारजों रेकर्ड खालामगासिनो दं लोगोफोर गेम गेलेनायावबो नोंथांमोना बिदिनो स्क्रिन रेकर्डार लानानै गुबुन एप्स लादेरनानै नोंथांमोना गावनि स्क्रिनखौ रेकर्ड खालामनो हायो आरो गोसो बायदियै नोंथांमोना सोरबा गुबुननो हरनो होनबाबो गासिबो हायो लोगोफोर भिडिअआ बेसेनोसै नोंथांमोना जुदि बिदिनो आंनि टेकनिकनि भिडिअ मोननो लुबैबाय थादोंब्ला हाजासे शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर भिडिअआ बेसेनोसै बाय बाय